दिनै जोंनि स्टार्टिंसो 170 सानिख्रुइबो बांसिन एक्सएनएलि बे सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनाव जइन जागोन थारमाने 170 फेमिलिया जोंनाव जइन जानो थांगासिनो दङ 4 तारिखआव जोंनाव 300निख्रुइबो बांसिन एनएलि बेफोर चिराङाव जइन जागोन बेफोरबायदिनो जालांबाय थागोन मानोना दिनै सोदांनायखौ सोलायनायखौ गुरस्लायनायखौ बयबो लुबैदों नंखायनो हाग्रामाया दिनै खर' गुदुं जानानै दङ आं दाखालिनिफ्राय बुंगासिनो दङ गाबोन सबनिया जोंनाव सन्दना जइन जासिगोन इउपिपिएलआव गोबां बिपिएफनि लिडारफोरखौ लानानै एमपि इलेक्सननि उनावहाय खाम्फा बरगय आरो इउपिपिएलआव जइन जानो थाखाय सिङाव रायज्लायगासिनो दंखायो रेडि जानानै दङ गतिके हाजारखि बुंथो हाग्रामा विल बि किक आउट फ्रम द ससाइटि दिनै 400 हेक्टरनिबो एनक्रचमेन्ट जादों बै स्वाभाबिक बे खोन्थाया मानोना थांनाय 34 बोसोर जोंनि बर'लेण्ड मुभमेन्टनि जाहोनाव बे गोबां गोहोम गोग्लैदों दा 34 बोसोरावहाय जोंनि मुभमेन्टनि समाव जोङो जाबायदि खोमानानै लाबाय बेखौ जोङो 3 बोसोराव रिकभार खालामनाया गोरलै नङा अब्लाबो रायजो राजाफ्रा साफ्रोमबो खौसेथिब्ला मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जाबायदि गोसो गुदुङै भिजन आरो मिशनखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ 3 बोसोराव जों जाबायदि रिकभार खालामदों जोंनो हाग्रामानि बायदि 17 बोसोर नाङा 17 बोसोराव बिथाङा डिस्ट्रयसो खालामनानै गालांदों जोंनो 17 बोसोर नाङा जोङो मोननैथाम जुदि नायनो हायोब्ला जों सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय बेखौ बुङाखै जेरै नोंथाङा मोनसे नाय 17 बोसोरावहाय बिपिएफआ जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि सोलोंथाइखौ मालाबाबो नोजोर होआखै इभेन बिथांमोना ड्राग्स जौ एन्टि ससियेल एलिमेन्टफोरजों मेलाफ्राव इनभल्भ जाहोनानै गथ'फोरखौ फरायनायनिफ्राय जानगार होदोंमोन बे बोसोरथामाव जोङो दुबबांनो नागिराखै बेवहाय जोंनि आखाइ दङ होननानै खिन्थु सान्थि गायसननाय लोगो लोगोनो इनभाइरनमेन्टआ क्लिन जानाय लोगो लोगोनो सिटुएसना काम डाउन जानाय लोगो लोगोनो 133 बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै एपिएससि मेइन एग्जामावहाय पास जानो हादों बेनिफ्रायथ' वार्नथार्डआ निस्सय जोंना भाइभायावबो पास जागोन मक इन्टारभिउआवबो थारमाने बोसोराव जोङो जुदि 40-50 बेफोरबायदि पास खालामलांबाय थानायबा जोंखौ सोर लाखिनो हागोन रावबो लाखिनो हाया जायखिजाया माने बे एनक्रचमेन्टनि थाखाय इनक्रचमेन्टआ प्रप'ज रिजार्भ फरेस्टनि बाथ्रा दं रिजार्भ फरेस्टआव इनक्रचमेन्ट खालामनायनि फिथाइखौ हाइकर्टआनो होगासिनो दंखायो गतिके कमप्रमाइस खालामनायनि बाथ्रा थानो हाया बेनो जोंनिया जायगा नायनानै जोंनि लेखा रोङै मानसिफ्रा बा जुगामियै मोनसे जायगायावनो थानानै रायजो जानो रोङै माखासे जोंनियावबो मानसि दङ बिथांमोना देवानिफ्रा जोंनि माने गुरै गोसोनि बिदा फंबायफोरखौ साल सलननि गेजेरजों बा मोनसे चक्र'दै माबानानै सोनानै हाग्रा बिफानखौ फोजोबनायनि माबा खालामदों जों कमप्रमाइस खालामा खिन्थु हाग्राया थानांगौ जों मानसिया मानसियैनो थानांगोन